1 थारिखनि थाखाय प्रग्रामाव नै मा गाननो लाबोखो आंहा बेंगल्सआव नाम होदों गासिबो हारियाल जाजोबनांगौ ग्रीन सब कालारानो ओमफ्राय आं ब्लाउसखौ गल्डेनखौ लाबाय नै गल्डेन ब्लाउस लाबाय ओमफ्राय नै सारि लाबाय आङो ग्रीन कालारनि सारि ग्रीन कालारनि सारि ओमफ्राय बेजों गाननांगौ गासिबो आसानफोराबो ग्रीन जाजोबनांगौ आसान लाबोदों आङो आसानाबो नायलाय जा बुरजाखायो आंनाथ' खम जाबावदों जाहैदों ओमफ्राय आङो बारा बुरजा लायाखैमोन आरो लायबावनांसिगोन आङो माखासे इसिबां गाननांगौ आरो बुरजा जाय बिसिबां गाननो हायो नै बिसिम गाननांगौ होनदों आरो जोनोमावबो बेबायदि आसान गानफेराखैमोन एबारसो फार्स्ट गाननोसै आरो थांनाय नायनोसै देखायनायनोसै प्राइज मोनगोन आरो ना जायना साबसिन मेच जायो गाननाय जोमनाय मेकआप फोननाय फाउन्डेसनफोरजों जायनिया साबसिन जायखौ साबसिन नुयो बेयो प्राइज मोनगोन आरो नाम्बार मोनगोन ओमफ्राय नै बियो सना नै सनाबो लाबोदों सनायाबो जा गिदिरखाय दि सना आंथ' गानफेराखैमोन एबार गाननाय नायनोसै आरो नै बियो मा नै पायेल लाबोदों पायेलबो लाबोदों पायेलबो गाननांगौ मेकआप खालामनांगौ आंनाथ' मेकआप सेकआप जेबो गैया आं बायनांगोन ना बायनाङा मिन्थिला आङो फोनफेराबो मेकआपफोरखौ मेकआपफोरा मा नाम दङ मिन्थियाबो फोनफेराबो मालाय बयबो फुनो मेकआप खालामो खिथागोन आङो प्रग्रामाव आं सारि गाननायखौ ब्लग लाबोगोन आङो माबायदि नुयो जों सारि गानफेरा नालाय आं गावनि ड्रेसखौनो गाननानै खिथिनो सानदोंमोन नाथाय आंनाव ग्रीन कालारनि दख'ना गैया आं लाबोआखै अबाव मोननो बिहरब्रबबालाय दा मोनखाला आरो बिहरबाबो सफैखाला बेखायनो आं बिहरासै आरो बेखौनो गाननानै खिथिनोसै प्राइज मोनबाबो मोनाबाबो ओरैनो नामनो आन्था बयबो मोनसे नाम होजोबनांगौ नालाय जाय जायहा माखौ रोंगौ सोरबा मोसानाय सोरबा सिंगेल डेन्स डुयेल डेन्स शायरि लिरनाय ओमफ्राय कमेडि सोर माखौ रोङो बेखौनो मोनसेबाबो होथारनांगौ आरो ना गथ' गोनांफ्रा बेसेराफोर खाथाय बायदोंमोन गथ' गथाय दङ हानाय नङा होननानै बिसोरबो रावबो गवा आरो मोनसेबाबो मोनसे पार्ट माबा बाहागो लाथारनांगौ आरो बयबो बेबायदि कन्टेन्टआथ' गोबां लाबोनो गोनां दंमोन आंना बायो सोलाबा आरो खामानियानो सोलाबा आंहा कन्टेन्ट लाबोबाय थानो गोदान ब्लग लाबोबाय थानो लाबोबाथ' गोबां दं बिराद खुवा खुयो बेयावथ' दा जोंनि आसामावथ' जोबोद गरम होननानै बयबो खिथाहरो दंफां साया थानांगौ जायो गरमनि थाखायनो बेयावथ' जोङो कम्बल सुइटार कम्बल जोमनांगौ जायो बेयावथ' आं दा न' सिङावसो दङ नालाय आं दा खुवा खुनायखौ खिथिनो नाजागोन दिनैनि ब्लगाव नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ नायाबाबो जेबो नङा आंनि मेम'रिनि थाखायसो आं ब्लगखौ लाबोयो जायगा बेरायनायनि मेम'रि माबायदि खुवा खुनाय गोजा हनै बोथोरा नुहुरानो माथो खुवा खुनाय गोजा जेबो नुहुरा जा गोलैदों रफ'नो टकन लानानैसो ओंखारनांगौ नै बेयाव मोख्रा फैयो अट'मेटिक मोख्रा मंकि खुवाया माबायदि गोलैदों रफ'
फ्राव फ्राव गोलैबोलायदों नै गोजौजों। दहायनिफ्राय बांसिन खुसिनबावबायसो नै खुवाया। जेबो नुहुरला ओइथिं हाजोनि दंफां लाइफांखौ नुहुरोमोन नै जेबो नुला। मोख्राया नै गोजौआव जिरायनानै थागासिनो मालाय।